बुरिया नुदोंथ' गय बारनलायबावबाय आं रिल्स बानायनो गोरोंथार बियो मोसानो गोरोंथार हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान ब्लगाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय ओरैनो दङब्ला बे ब्लग भिडिअखौ नायलाबायदो इन्टारेस्ट खालामलांदो बिनिफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय माने जोंनावहाय आलासि जानो फैदों जोंनावहाय मा होनोमोनलाय सुजिता होननानै नाहरलाय कमेडि भिडिअ नायगासिनो दं अनिलमोननि ओमफ्राय बेजों लोगोसे बिमाबो फैदों आरो बिमा बिनिफ्राय बिबै जोंनि बाबानि बिब' मा गामिमोनलाय नोंसिना दुमारिगुरि बिसिना दुमारिगुरि गामिनि ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो थौदो बिनिफ्राय लोगोफोर बे भिडिअआ माने नाथिं टु ए मबाइलजों रेकर्ड खालामनाय आरो ना माने 1080p आवहाय 60 fps 0.6 आवहाय माबायदि नुदों लोगोफोर खोन्थाहरदो वाइड एंगोला लोगोफोर आं नै आलासिखौ देखायनोसै एसे आनैनि बेयो बिनिफ्राय बिस्रा बाजै न' खाथिनिसो नाहरलाय ओमफ्राय ओरैथिं नै आवरिना न' खाथिनि ओमफ्राय ओरैथिं बिमा दं नै ओंखाम संग्राया फुरा मोसौ गलि थांबा थांसै आरोखि ना बिनिफ्राय ओरैथिं र' नै सासे ओंख्रि संनानै दं आब'आ नै नांगौ टमेट'जों माजों जाखो ना ओमफ्राय फुरा माने ओंखाम संग्रायानो नायजाया आरोना फुरा देनां बिजामादै बिहामजोफोर नायनो थाथोंसै माथो बेलाय खेबनांगौ ओमफ्राय ओरैथिं नै आइया माने बिजामादैया देनांहाय मोनगोन ना माने नोंनि बिहामजोआबो नायथों आरो नैबाव दंबावोसो नै बयलारजों आलुजोंनो जाहैबाय बेयो ओंख्रिया माने संखांबाय बेखौ बयलार नङा न'नि दाउसो नै आलासियासो माने ओंखाम ओंख्रि संनांबाय आरो ना दाउ दस्रा आलासिफ्राथ' बिदिखौनो संबावासो टमेट' एसे नायसाबलाबायदो ओरैनो दङब्ला ओरैथिं मा खालामदों नै ओरैथिं नै माबा आबा मुलि बानायनाय बेग दं आरोखि ना सोरबा बायनो गोसो दङब्ला माने मोजां मोनोब्ला माने खबर हरनो हागोन माने हेबनायफ्रा सोरनाबा आलदा आलदा जायोना बे आब'निखौ एसे मोजां मोनदों आङो नोंथांमोना माबायदि मोनदों ओमफ्राय ओरैथिं नै मोनसे दंबावो बेहाय बुस्थु जिनिस माबा माबि दोनदों आरो एसे देखायनोलां नै बेनो ओमफ्राय ओरैथिं नै ग्रिन कालारनि कन्टेक्ट खालामहर लोगोफोर मोजां नुयो नुनायालाय माने आंनावहाय कमेन्ट खालामहर आरो ओमफ्राय गावबागाव नोंथांमोनाबो बानायना लानो हागोन माने इउटुबाव नायनो बानायनो हायो आरो ना ओमफ्राय नै ओरै थफसि हेबनायबो दं जाहैदों मबाइलावसो खेबदों बियो माने आबा मुलि हेबनाय ओरै नायहरलाय माने बे आबा मुलिया नै थफसिबो हेबबावदों बिनिफ्राय ओरैथिं नै माने बेगबो दङ आंथ' रोंखाबावा न'आव दंबावो ना खोन्थाहर लोगोफोर नांगौबा हरनो नागिरदों अनलाइनाव नायदो हनै जि एमावबो दं होनना बुङो माबायाव मा दं दे देखायलाय बे एमावखौ देखायनांगौ जौ बथल जौखौ बयबो देखायो ना फुरा बिराद थान्दा मोजां जादों ना बिनिफ्राय ओरैथिं बिसोर जिरायना दंगासिनो दङ ओंखाम संग्रायाबो नायजाया लोगोफोर आयै हाबाब ओमफ्राय माने अखा हानायावहाय बहाबा थांनोबो दिगदार नालाय न'आव ब्लग बानायबाय आलासिफोरखौहाय दा नै दै होबाय हालदै होबाय माबायदि जायो टेस्टि बिदि संनाय खावनायखौबो नायोब्रा मानसिफ्रा ओमफ्राय मोजाङै मा होनांगौ मानांगौ बिदिखौ नायो खदै गलायलायनाय सोरबा मस्ला मस्लि देनाय होबाय खोबफबदो माखौ साखिनायग्रोखो बेलाय हरसे लोगोफोर दा नाथिं टु ए नि माबाया खलथाया बेनोमोन आरोना फाग्ला डिजाइन साइस गैया बाइस गैया मेगन थाइनैनै लेबावसो बिनिफ्राय आं चार्जखौहाय नैबेजोंसो होगासिनो दं आंनिजों नै आंनि मबाइल गोजामा बेनो लोगोफोर नै दाबो थिगैनो दं 770 जि स्नेपड्रागन प्रसेसर लोगोफोर सोरनोबा नांगौबा सेकेन्ड हेन्ड 10,000नि हरगोन आङो मिथिबायना बरिया दासिमबो गेम गेलेनायाव फुरा ओमफ्राय आंनि न'खौ नायलाबायदो नै गेसाव गोफोनसो लोगोफोर फुरा आंनाथ' नै उन्दुनायनि सिखारनायनि माबाफ्रा मा होनोमोनलाय कम्बलफ्रा बिदिनो थालाजोबो हिनजावफ्रा आदाया माथो गोन्दा गोन्दि थाथारो होननानैसो बुंसिगोन ओमफ्राय नैबे बिमा उन्दुग्रा जाहैबाय लोगोफोरनि बिमा उन्दुग्रायासो साफासिन ओरै नायगासिनो दं नै नानिया
फजेन एक्टरनि मा होनोमोनलाय मा होनो जायोमोनलाय ना फजेनखौ बिमायसो जायो मामा आंखौबो मामासो जायो लिंसारमोननि भिडिअ नायगासिनो दं रिंसार ना रिंसारमोनलाय हा रिंसार ना रिंसारमोनलाय आयदा आय जाला नोंथांमोनाथ' माने बरिं मोनखायो बिदि भिडिअखौहाय अब्लाबो एसे इन्टारेस्ट खालामदो जोंनि न'नि मानसिफोरखौ इन्टारेस्ट खालामदो आरो ना माने नायनानै लादो माबायदि देनांहाय दतमा बाजार बाहाबा हगमा बाजार सेरफांगुरि बाजार लोगो मोनबा क'क्राझार टाउन लोगो मोनबा नायलाबाय था माने रायलायलाबाय आरोखि ना ओंखाम उखैयाखै उखैबाय ओंखाम उखैबाय आलासिया मोनसिगोन र' बावला मोनजासिगोन ओमफ्राय बिमानैमोनजों दसे रायलायथ'नि आङो र' माबा सोंनांगौबा सोंगोन आङो फिसालाफ्रानि माथामथार फिसालाफ्रा बोरमाया नै बेना जोंना सिङाव हाबजोबसिगोनलाय बे दुदु नागिरदों जालालै हाय नाथिं टु एआ बेनो जाहैबाय फुरा इमोलड डिसप्ले लोगोफोर नै सेरनोथ' स्मुथ लोगोफोर ना माबायदि नोंथांमोना नायदो आं 120 हार्ट्जआव होबावाखैसो सेरनायावहाय नै नायदो केमेराया नै बरिया नुयो सुजिखौ खेबनोसै आं वाइड एंगोला बोरो नै नायना लादो मोदानला जोब्बाय ओमफ्राय भिडिअ'आव माबायदि नुयो नोंथांमोननो देखायनि नै एलाय भिडिअ' बेनो 1x बियो बेनिफ्राय वाइड एंगोलाव होनि नै 1080p 60fps आवहाय माने 0.6 होनो हायो आरोना बुंना फुरा हेभि माने रिमोनलायो भिडिअ'आ 1x आव होबा नै बिदि नुबाय 2x आवसो थांबायलै बिदि आरो ना लोगोफोर आं माने BGMI अपेन खालामनायनि नै लोगोफोर दा माने आं BGMI खौ अपेन खालामबाय बिनिफ्राय सेटिंआव थांनानै नोंथांमोननो देखायहैनि माबायदि गेम गेलेग्राफोर नायदो ग्राफिकआ नै स्मुथआवहाय एक्सट्रिम मोनो जाहैबाय बिनिफ्राय नै बेलेन्स HDR आवहाय आल्ट्रा मोनो जाहैबाय 45 FPS दा आं नोंथांमोननो स्मुथ एक्सट्रिमावहाय खनसे गेलेनानै देखायनायनि TDMसो दे लोगोफोर TDM गेलेनानै देखायनायनि नोंथांमोननो बोरै आन्दोङा बन्द' खालामथ'दो आच्छा नै लोगोफोर आं दा नोंथांमोननो BGMI गेलेना देखायबाय माबायदि नुखो माने गेलेनोबो रोङा नालाय आं बारा नुबसो ओमफ्राय नानिया माने खेबना होदोंमोन केमेरामेना अनिलनि भिडिअ नायगासिनो दङ नै ओंखाम जानो लिंहरबाय थुद' रिल्स बानायनो गोरोंथार बियो मोसानो गोरोंथार खानाय स्टाइलाबो चाइनिसनि बायदि कालार फुनदो मोसानो गोरोंथार बियो रिल्स बानायनो आहा थुद' ओंखाम जानोसै ओंखाम जाला हैनोसै बेनिफ्राय मोसौ दोस्लायनोसै टाइमा माने नै बोरै 1:30 जाबाय दा ओंखाम जानोसै लोगोफोर ना टमेट' बिनिफ्राय नै दाउजों आलुजों नाया माबायदि आं लकेल दाउ होननो बावबाय थायो जिखुनु जाया ओमफ्राय ओरैसो नै आलासिफ्रा जाबाय सुजि जादो दे नै ए बिदा फंबायफ्रा नुहैबा ए माथो नै आनैया जेनेबा बिमानैया माथो आनैया बुरिथारबाय माबायबा माबा मोजाङैनो दं दाबो होननाय टाउनाव थाग्राफ्रा फैया नालाय बारा सोरबा नुथों ए माथो नै दुमब्रिगुरिनिसो आलासि जाहैदों बिसिनाव होननाय सानसे सिनायाबाबो जिखुनु जाया र' आंबो जाहैगोन बिसिनाव आनैमोननाव दा लोगोफोर ओंखाम जाखांबाय बिनिफ्राय सुजिथाया नै बोरमा खेलायगासिनो दं बोरमा फान्थि बियो गोरलैलैनो बेनो माने दुइसिनथार माखासेया बेयाव एब्रेना दं नै बन सिङाव मोजां मोनथारदों बियो
Udah naik Mudi mau mudi. Tet. No. Orang nasi boleh baik. Engkau ni mau kucakan baik. Masalahku. Hei, mana? Cikli, kamu ha? Mari cing ni. Ni bohai mana ni ada ngah? Bisa je, berpantang kerja. Siri malah lagi bawa. Danger sih kamu tu batai. Mujang thar. Saya pun tak salah. Sima bisa jengkel ni, baju muda tengge. Mari jaga ni, ane ya jeng mundur lah kau naik deng. Jaya, nalai. Sung kaya nge. Ayung jam gerak kau kerja saja boleh anu deng. Angni kerja aku selaya. Mana biar sasini. Nei, oमफ्राय आलायाव जेबो दोना आलनाया सिङाव सावो Alnaya kiwai sih. बेयावहायनो दोनबानो जायो खननानै एन्जर दङ Ha? एन्जर दं Injur gaya? Table frani ni je. माबा रोखोमना बिबारबो दोनबाय Beli kena bibar sih. औ Tu pura ni gila, lihat pernah ni rin tu. नैबेहाय आलासि थायो Behoi ang sum dia ni, behoi pura ni tapi dia pun dia pun. एयारफन गोनांलाय गिलुबाल' कारेन्टजों जइन बावनै Earphone. Charge dia dong ni. बांद्राय मबाइल नायग्राबो एयार हस्टेसनि माबा इन्टारभिउ लायबायनो औ माबा साख्रि मोनबायनो सासे हिनजाव दाना मा जाखो? साइनबर्डआनो लेखा लिरनायानो बिल्डिं गोजौसोनो Lagau. नाहरबाबो नुवा Deh humlai, speaker. Kirakum. Burian udung tu. Kau baru lewat yang. Ini sama mbak. Hah? Nah ni, mi kondung lelai sih dikira sungai. Dia malah suja iPhone sih lah bukan ni iPhone. Jadi begitu behoi. Unboxing video kalam ni bawa bayang Malah apa banan sih roh? Nah, di kuah bubal. Bekun apa kunur kum sebai deh. Buku deh. Aku nak dengar. Iya, buku ni reng lah. Gerak kali. Nih, Type C. Mana ribu Type C bra. Ompray mana charger ko extra pakai nago ampai ni sih. Mari. Bijeng kiam. Ang ni bijeng sih guys dong. Mana mulai Realme ni jeng sih. Mulai bang dong. Tap apa? Mulai bang dong. iPhone baidi. Kan jam macam mobile. Kedan connection ni mana? Godan connection. Blog banan sih baik karena bitanga produk-produkku बाढ़े बहाबा थांबा माने भिडिअ बानायनो क्वालिटिया मोजां नङाबाबो आंनो वाइड एंगोला भिडिअ जाबानो जायो 1080p आवहाय ओरै स्मुथ ओरै एयाव स्मुथ जायोना ओरै ओमफ्राय देब्ला नुयोना बेखौनो बरिया मोनो आङो मिथिबाय लोगोफोर ब्लगा बिदिसो जानांगौ आरो माने वाइड एंगोल गैयाबा माने ओरै गोजाननिफ्राय खेबनानै माने गोजानाव लाबाबो नैसिनिल' नुयो लोगोफोर बिखासिमल' बेनिफ्राय ना नै सुजिया देलायगासिनो दङ थांनो देलायबाय लिस्टो फुनलायलायबावो अखा हानायाव दतमा बाजाराव थांखाया माने आङो दा सुजिमोनखौ ससे दोनलांसै आरो बावथिसिम थांनो नागिरदों आं साइकेल नालांसै बिदिनो ओरै थाथा होनलाय नों बाय नङा ससे दा दोनलांनायखौबो देखायगोन आङो ओमफ्राय आङो मबाइल माबा माबि लाखासै आरो गोजांबावबाय जालायदै ओरैथिं नै ओंखारबाय आलासिफ्रा थांसिगोन ओइ आनै हा साथाया हनै बे मोनसेल'सै खेबजानो गिबावबाय जोंना बिमाया जोमग्रा हरबाय सुजिनो गोजांनायनि जोमदो दे सिरिनि दानाय नामा बायनायसो सिरिनि खोमा गार'सि बायदि
लोगोफोरजों दा माने टट' गाखोना फैबाय आरोना बारा स्रो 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 ओरैथिं आदानि टट'आवहाय बावथियाव हाबनानै थांसै मालाय ओरैथिं नै माइ गायबावबायसो नै ओमफ्राय स्ट्रबेरिबो गायदों नै जोंना सानसेरा सिमुंफोर नागिरदों लाजिबावबाय सिबि फुनाया नोंखौ खारबाबो गवा नोङो ओरै फैलाय बिक्टिनि सिफुं सुग्रा जोब्बायनानै लोगोफोर दा माने बावथियाव सफैबाय आनैमोननाव न'खरसेयावहाय बिनिफ्राय आलासिफोर थांबाय आरो दहाय नोंथांमोननो देखायनाया बिनिफ्राय नैबे आदानि फिसाला सानसेरा हेलौ होनहरलाय मानसिया फुरा मारामखा माबायानो सैमायानो जानाय नङा मानसिखौ दा बिदियाव बिसो होनाय नंबावा सोराङो होमबा आंनो हायोमोन दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो होनबा दै आंना जानला मोनलासो भिडिअआनो थेंक इउ फर वाचिं बाय